गुफुर बेसेन गोसा इन्दिजिजों बरायदों बिक्रम दैमारि आरो कास्टम बसुमतारिखौ जमदुवारनि रायजोफोरा। जों बिटिसिखौ रैखा खालामनो आरो राज खालामफिननोसो राजखान्थि खालामदों। मानोना प्रमद बर'आ बिटिसिखौ 1500 करोड़ रांजों फानबायमोन। बिक्रम दैमारि। जोङो बिटिसिखौ रैखा खालामनो थाखाय बासायनो थाखायसो जों राजनीति खालामदों। प्रमद बर' बिथाङा बिटिसिखौ 1500 करोड़ फैसाजों फाननानै फैदोंमोन। बिसायख'थिनि खालारखौ फोसावनाय लोगो लोगोनो रायजोनि गेजेराव लाइमोन बिपिएफनि जमदुवार बियाबाव बिसायख'थि फोसावदों मेन। प्रमद बर' बिथांनि रावा बेरे मोदैनिख्रुइबो गोदैसिन, नाथाय खामानिनि फिथाइया लोंनो आरो जानो हायै गोखा। बिनिखायनो रायजोआ प्रमद बर' बिथांखौ 5 बोसोरावनो नागारदों। प्रमद बर' बिथांनो रायजोआ 5 बोसोर सम होदोंमोन, नाथाय बिथाङा दिनै बिटिसिखौ धंख' खालामदों आरो रायजोआ बिथांखौ 5 बोसोरावनो नेवसिगारदों। प्रमद बर' बिथाङा बिटिसिनि साधारन रायजोजों थाफाग्रा लिडार नङा। बिनि समाजा रङियाआवसो, बिटिसिआव नङा। बे गोख्रों रावखौ बुंदों TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारिया। प्रमद बर' बिथाङा साधारन रायजोजों गैया, बिथांनि समाजा बिटिसिआव नङा। बिथाङा सासे रङियायाव थानाय सासे बेक्तिसो। आसाम बिधानसभा बिसायख'थिनि खालार फोसावखांनायनि उनाव बिटिसिआव बिपिएफ दोलोनि राजखान्थि फोसावदिंनाय मेला गोख्रोङै जागायबाय। दिनै जमदुवार बिटिसि बियाबाव एमसिएलए उइलियाम नार्जारिनि नुजाथिनायाव लाइमोन बिपिएफ दोलोआ बिसायख'थि फोसावदिं मेल लायो। बे मेलाव TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारि, लाइमोन बिपिएफनि लेङाइ आफादगिरि कास्टम बसुमतारि आरो ओनसोलनि गोबां रायजोफोरा बाहागो लायो। बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव बाहागो लानानै बिक्रम दैमारिया बुङोदि प्रमद बर' बिथांनि रावा बेरे मोदैनिख्रुइबो गोदैसिन, नाथाय खामानिनि फिथाइया लोंनो आरो जानो हायै गोखा। बिनिखायनो रायजोआ प्रमद बर' बिथांखौ 5 बोसोरावनो नागारदों। जों बिटिसिखौ रैखा खालामनो आरो राज खालामफिननोसो राजखान्थि खालामदों। मानोना प्रमद बर'आ बिटिसिखौ 1500 कौटि रांजों फानबायमोन होनना खौरां बिजोङाव ओरैबायदि बुङो। प्रमद बर' बिथाङा साधारन रायजोजों गैया, बिथांनि समाजा बिटिसिआव नङा। बिथाङा सासे रङियायाव थानाय सासे बेक्तिसो। बिनिखाय रायजोनो मा नांगौ? समाजजों थानाय, गामि ओनसोलजों गोरोबनानै थानाय सासे बेक्तिखौसो जोंनो नांगौ। दा बिनिखाय प्रमद बर' बिथांखौ 5 बोसोरावनो बिटिसिनि रायजोआ नाटसाट खालामदों, माने नेवसिगारदों, नारगारदों। दा प्रमद बर'खौ नेवसिनायनि गोबां जाहोन दं। बिथाङा दिनै NDB-फोरखौ 2 लाख बा 3 लाख फैसाजों फानदों। दिनै 3rd ग्रेड 4th ग्रेडफोरखौ दिनै फानदों, होनो हायाखै। साखरि होनो हायि अबस्थायाव खालामना दोनदों। बिनि थाखाय रायजोआ दिनै प्रमद बर' बिथांखौ नेवसिगारदों। दिनै बे एसेम्बलि इलेक्सनाव जोङो 15थाबो NDA हिसाबै बिपिएफनि समर्थन केन्डिडेटफोरानो देरहागोन, बेयावबो जेबो सन्देह गैया। जों सरकार गैयि समावनो जों गसाइगावआवबो देरहादोंमोन, उदालगुरियाव माजबादआव देरहादों, कालाइगावआव देरहादों आरो जोङो क'क्राझार रबिराम नार्जारि सार बिथाङा देरहादों। सरकाराव गैयियावनो जों जुदि देरहादोंब्ला सरकाराव थानायाव जों आरो गिनांगौ मा दं? बेनिखायनो जेबो गोनो गोथो खालामनानै लानाङा। रावबो रायजोआ दिनै मोननाय मोनैखौ लानानै एगेन्स्ट खालामनानै लानाङा। दासो 5 माहा जोंनि गभर्नमेन्टआ जुरिजेनदों, रावबो जेन दाय खालामनानै लाया। थेंक इउ। डिक्लारखौ दिनै गाबोननि गेजेराव हयथ' होनो हागौ। बेखौ हाइ लेभेला खालामगोन। जोङो उन्दै लेभेलनि मावफारियाफोर बेखौ जोङो बारा एसेबां मिथिया। बिपिएफ जिन्दाबाद, हाग्रामारि जिन्दाबाद।